रायजोफोर गिबिसिन थारौथि थांखिब्ल' इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय। इसोर रायजोफोर दिनै आं नोंसोरजों सावरायलायनो थाखाय नैबे सावगारिखौ लानानै फैनाय जादों। एक्स एन्ड बिनि माखासे केडार्सफोर। नैथियावहाय नैबे चन्दन ब्रह्म सारनि सावगारिखौ आं लानानै फैनाय जादों। बेनि सायावबो जोङो माखासे सावरायलायगोन। थामथियावहाय काम्फा बरगयारी सारनि सावगारि, बेनि सायावबो जोङो सावरायगोन। जोबनायाव तृणमूल कंग्रेसनि गोदान केन्डिडेट उदांस्रि नार्जारी, बिनि सायावबो जोङो सावरायलायगोन। बे समाव रायजो राजा नोंथांमोना नायनानै लादो सावगारिखौहाय, एक्स एन्ड बिनि केडारफोर। बिपिएफ पार्टियाव जगदान होदों। एपिपि पार्टिया बहा गोमाखो रायजोफोर? एक्स एन्ड बिनि जायफ्रा एक्स एन्ड बि फराननि केडार्सफोर, बिसोरो एपिपि पार्टिखौहाय गासैबो सापर्ट खालामजोबदोंमोन। दानिया एपिपि पार्टिया बहा गोमाखो? थांनाय काउन्सिल इलेक्शनावहाय बर' रायजो राजाफोरखौहाय आन्दायहोनानै एपिपि पार्टि दाब्रबनाय रानी अनजालि दैमारी मेडामा बहा खारखोमाखो? मानो केन्डिडेट होआखिसै? मा खारननि दायो केन्डिडेट होआखिसै? बै समावहाय बिपिएफनि हेंथा जालायथिनानै, इउपिपिएलनि हेंथा जालायथिनानै, बिजेपिनि हेंथा जालायथिनानै, कंग्रेसनि हेंथा जालायथिनानै एपिपि पार्टि गोदान पार्टि दानानै मा होनो केन्डिडेट थिसनबाय, एमसिएलए केन्डिडेट थिसनबाय। नाथाय बे समावहाय एमएलए केन्डिडेट मानो होआखिसै? बेखौनो बुङो दिन्थिफ्लानाय, रायजो राजाफोरखौ नासयनानै होनाय। बेखौनो बुङो रायजो राजा नोंथांमोन। दिनै साफ्रोमबो एक्स एन्ड बि केडारफ्रा बिपिएफआव फैदों। मानो? अनजालि दैमारी मेडामा बिपिएफ पार्टिजोंनो दंखायोखा। दा अनजालि दैमारी मेडामनि दैदेननाय एक्स एन्ड बिफ्रा दिनै बिपिएफआव हाबनायनि जाहोना बेनो रायजोफोर। मिथिबाय? बियो इउपिपिएल पार्टिखौ मोजां मोना, नासयनानै होनो मोजां मोनो। बेनिखायनो बियो इउपिपिएलनि हेंथा जानानै हायाब्लाबो बियो गोदान पार्टि दानानै माखासे रायजो राजाफोरखौहाय बोखावफ्लेनानै होनाय जोङो नुदोंमोन। दिनै जों नुबाय, दा मोगथां महर मोनबाय। धीरेन बर' सारा बिसोरबायदि केडारफोरनि थाखाय मोनसेबो लिस्ट हराखै। अब्ला माब्रै रिहेबिलिटेसन मोनगोन? हा रायजो राजा नोंथांमोन? दिनैबो धीरेन बर' सारा ओरै खारहां हरै खारहां, ओरै खारहां हरै थांहां। मिथिबाय दा? दा बेबायदि खालामनायनि थाखायनो बिनि केडारफ्रा गोदाव सोराव रोनावलाबायनो गोनां जादों। बाथ्राया नंखाय नामा रायजो राजा नोंथांमोन? नंखायब्ला आंखौ निमाहा होब्लानो जाबाय बे बुंनायनि थाखाय। नाथाय आंनि नोजोर होनायाव आं नुहुरो बेसोर केडारफ्रा बिपिएफ पार्टिजों अनसायजानाय नङा। जेराव थांनाय 17 बोसोरनि सिगां दावहा नांबोनाय बिएलटिफोरनि मा होनो रिहेबिलिटेसनखौनो मोननो गोनां अनसुंथाइखौनो बिपिएफ पार्टिया 17 बोसोर जोबजासिमावबो 2020 मायथाइसिमावबो होजोबनो हायाखै। अब्ला माखौथो दिनैनि समावलाय रायजो राजाफ्रा खुद्रिसारदों एसेबां इउपिपिएल पार्टिनाव? इउपिपिएल पार्टियासो थांनाय माखासे सम सिगां बिएलटिफोरनो अनसुंथाइ होनानै होदों। सिगांनि थाबोनाय बिएलटिफोरनि अनसुंथाइ। 17 बोसोरख्लाय सरकार सालायसेयावबो जुदि गावनि केडारफोरनो होनो हायाखैब्ला 3 बोसोरनि सरकार सालायनायखौ मानो एसेबां गाज्रि नोजोर नायदों रायजोफोर? अब्ला बेयो नोंथांमोननि सायावसै। नोंथांमोना मा सानो? आंनि साननाय मथेब्ला बिपिएफ पार्टिया एनडिएफबिफोरनि थाखाय माब्लाबाबो खामानि मावा। बे समाव फैदो रायजोफोर, नोंथांमोना नायनानै लादो। मानो चन्दन ब्रह्म जेब्लानाखि बिपिएफआव थायो अब्ला इउपिपिएलखौहाय गाज्रि सोंखारियो। जेब्लानाखि इउपिपिएलआव थायो अब्ला बिपिएफखौहाय गाज्रि सोंखारियो। माबे महर मुस्रिखौहाय लानानै बे सोंखारिनाय पार्टियाव हाबहैखोब्रा चन्दन ब्रह्म सार? एसे लाजिनोबो सोलोंनांगौलै। एसेबां मान सन्मान गोनां सासे लिडारा बिपिएफनि सीएमखौ शुकुर आली होननानै बुंबाय। शुकुर आली होनोब्ला नोंथांमोना मा बुजियो?
सुकुर आलीखौहाय सासे मानो जाम्बा आदुआ जेबो रोङै होननानैसो बुजायनाय जायो रायजो राजाफोरनि सिगाङाव। अब्ला बिपिएफनि सिएम मिस्टार महिलारी साहाबखौहाय चन्दन ब्रह्म बायदि सासे मन्थ्रिया सुकुर आली होननानै बुंदों। दा बे सुकुर आलीजोंनो थांनानै थाहैफिननाय जोङो नुनो मोनो। अब्ला माबे महर मुस्रिखौ लानानै रायजो राजाफोरखौहाय एसेबां थगायनानैहाय गाव रायनाय पार्टियाव हाबो? जाहोना मा रायजो राजा नोंथांमोन? लाजिनानैनो बे पार्टियावहाय गादैहैनाय नङा आङो मिथिबाय दा। लाजिनानैनो गादैहैनाय नङा आङो। मानोना बिसोरहा क्रर क्रर थाखा दंखायो, धोन सम्पति दंखायो, शरुम दंखायो। अब्लाबो मानो इसेबां फैसानि लबिया रायजोफोर? रायजोखौ मानो इसेबां आन्दायहोयो बिसोरबायदि लिडार? दा बिसोरबायदि लिडारनि बुंनाय रावा रज'यो, रायजो राजाफोरनि थाखाय बेसेन गोसा। नाथाय बिसोरबायदि लिडारा बर' हारिखौहाय आन्दायहोयो। मिथिबाय? फारसेथिं नै खाम्फा बरगयारी। खाम्फा बरगयारीया बिपिएफ पार्टियाव थानाय समाव इउपिपिएल खौहाय माबायदि बुंनायमोन? हा? आरो चन्दन ब्रह्मआबो बिपिएफ पार्टियाव थानाय समाव इउपिपिएल पार्टिखौहाय बेसेबां रायनायमोन? ना नोंथांमोना बावदों? आंथ' बावाखै रायजो राजा नोंथां। आरो खाम्फा बरगयारीया इउपिपिएल आव फैखांनायनि उनाव बिपिएफ पार्टिखौहाय मा बखिनायमोन? मा रायजोफोर? खुनु बिथा गैयै, मान सन्मान गैयै, गियान गैयै, रोंनानैबो रोङि बायदि गावनि बर' हारिखौहाय देरफुनाय लाइमोन सिख्लाफोरखौहाय थगाय थसि खालामनानै फैसा बुथुमग्रा लिडार होननानै बुङोब्ला हाग्रामा महिलारी, खाम्फा बरगयारी, चन्दन ब्रह्म आरो रिहन दैमारी। मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन? हा? दिनैनि समावहाय खुनु मान सन्मान गैया बिसोरबायदि लिडारा। मिथिबाय? एक मात्र गावनि थाखायल' उदै फिसिनो थाखाय, गाव धोन सम्पति बानायनो थाखाय, गावनि जाथि खुरमाखौहाय फेदेरनो थाखाय बेखौल' हास्थायग्रा लिडार बिसोरो। मिथिबाय? खाम्फा बरगयारी सारमोना मिथिगौ माबायदि खामानि मावोब्ला बर' हारिखौहाय डेभेलप खालामगोन। चन्दन ब्रह्म सारमोना मिथिगौ माबायदि खामानि मावनानै एजेन्डा लायोब्ला बर' हारिखौहाय गोजौ लेभेलाव थिखांहरनो हागोन। नाथाय बिसोरबायदि मानसिया गुन गियान थाखानानैबो बर' रायजो राजाफोरखौहाय आन्दाय होनानै दोनग्रा साफा साफा मानो लिडार गोजा। मिथिबाय दा? बर' हारिनि थाखाय मिथिगौ रायजो राजा नोंथांमोन? नोंथांमोना सायख'नानै ला बे समावहाय। आंथ' ओरैबायदि लाजिनाय मोनदों बबे महर मुस्रिखौ लानानै चन्दन ब्रह्मआ सुकुर आली बुंखांनायनि उनावहाय बे बिपिएफआव बारसनखो? माबे पइन्टखौ लानानै खाम्फा बरगयारीया इउपिपिएल पार्टियाव फैनायनि उनाव बे पार्टियावनो थांफिनखो? बे मान सन्मान थागोन नामा रायजो राजा नोंथांमोन? हाग्रामा महिलारीया मिनिदोंसो दिनैनि समाव बिसोरबायदि मानसिखौहाय आदुआ होननानैसो सानदों दिनैनि समावहाय। मिथियो दा? हाग्रामा महिलारी बिथाङा। दानिया फैदो जोबनायाव रायजो राजा नोंथांमोन, उदांस्रि नार्जारी। उदांस्रि नार्जारीया सोरनि केन्डिडेटमोन? थांनाय काउन्सिल इलेक्शनाव सोरनि केन्डिडेटमोन? अनजालि दैमारी मेडामनि एपिबि पार्टिनि केन्डिडेटमोन उदांस्रि नार्जारीया। बिनावबो गियान गैया। मिथिबायना रायजो राजा नोंथांमोन? बिनि साननाय हनाय, बिनि मावनाय दांनायखौ आं नुवाखैब्लाबो बिनि फाव फेशन बुंनाय रावफ्राखौ आङो नायोब्ला बेनावहाय एसेबां नलेजआनो गैया। आरो बिनि सार्टिफिकेटखौ नाय नोंसोरो बेसेबां फरायनाय, बेखौबो नोंथांमोना नुगोन। बै समाव नुखादों। आं बुंथ'वा रायजोफोर, मान सन्मान गैयै जागोन ना मा बुङो? रनजित बसुमतारी सार बायदिजोंहाय फेर फाथिनानैहाय हेंथा खालामनानै होनाय रानि अनजालि दैमारी मेडाम बे उदांस्रि ब्रह्मखौ उदांस्रि नार्जारीखौहाय मा होनो एपिबि पार्टिनि सासे केन्डिडेट बानायदोंमोन बावखुंग्रि बियाबाव। दा जेरैहाय तृणमूल कंग्रेसावहाय दङ, थिग बेबायदिनो एपिबि पार्टिनि रानि अनजालि दैमारी मेडामा बेखौ रनजित बसुमतारी सारजोंहाय दावहा नांनो थाखाय कन्टेस्टआव लागायनानै होनाय जोङो नुनो मोनदों। रायजोफोर, बेबायदि नासयना होलायनाय, नायलायनो हायै, मेगन सारलायनाय
गावजों गाव मेहेरलायनाय लिडारजों लिडार बखिथाबलायनाय बर' रायजोनि पलिटिक्स बाहायगौ मोजां 1986 आवहाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौहाय जुदि खानानै गालांखायामोनब्ला बर'आ सोरजों मा खालामजासिगौमोनथाय बिनि जेबो पात्ताखौनो मोननाय नंलामोन। पलिटिक्स गेलेनो रोङा जोंनि बर'फ्रा फैसाजोंल' खानो फैसाजोंल' खानो फैसाजोंल' खानो बिक्रम दैमारिमोन बायदि बोरमा मेन्दाफोर बायदि लेब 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 ससियेल मिडियाआवहाय बर' रायजो राजाफोरखौहाय थगायनानैहाय सैमा फाग्लाफोर बायदि संख्रावनानै बुंनायखौनो बर' रायजो राजाफ्रा नंगौ होननानै सानो। नाथाय फारसेथिं जोङो नायोब्ला फैसानि थाखायसो होसोदों बिसोर। फैसाखौबो ला आरो खामानिखौबो माव। आङो लामा बानायनायखौल' बुङाखै दै, स्कुल कलेज बानायनायखौल' बुङाखै। सिङाव गोग्लैसोनानै थानाय बर' हारिनि जे खामानि दङ नैबेखौहाय माव। मिथिबाय दा? अब्ला आं गनायो सरकारखौहाय। आं माब्लाबाबो नङाब्ला गनाया। अब्ला नोंथांमोना आंनि बे मुर्ख थुर्ख होननायावहाय जुदि गोरोन्थि बुजिबायब्ला आंखौ निमाहा होब्लानो जाबाय। मिथिबाय? बेबायदि मानसिफोरखौहाय बेबायदि बुङाब्ला आर माथो बुंबावनो। रायजो राजा नोंथांमोन गोजोन्थों। अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।